नालियालाय मानोथो प्रेस मिट होखो मा खारनाव होखो? हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि यूट्यूब चैनल बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिनारबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ सावरायनो थामनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ दाउ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांनो लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर जोंहा दासान्दि निउसाव नुगासिनो दं जेनोखि दाख्लै 3 थारिखआव जाना थांनाय जाथाय एबा घटनानि सायावनो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों मानो लाना फैनाय जादों होनना बुङोब्ला जेनोखि नोंथांमोनाथ' दा नुबोगासिनो दं जेनोखि मोनहार ब्रह्मआ बुजादोंमोन ओमफ्राय बे बुजाग्राजोंहाय नालिमोनबो दंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना बेखौ बोरैजाय मोनथिनो मोनदों होनबा नालियाबो गावनो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायना लादों आरोना ओमफ्राय बेनि गेजेरावहाय दा मोनहार ब्रह्महा मोनसे कल रेकर्ड हगारना होदों आरोना बे कल रेकर्डखौ खोनासंनो मोनाखैब्ला नोंथांमोना खोनासंना लानो हागोन आरोना ओमफ्राय जाथायखौथ' जों गोबांथार मानसियानो मोनथिजोबखाबाय ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै मोनथिसिनबावनो लुगैदोंबा मा होनो नैबे कल रेकर्डखौ खोनासंबानो मोनथिसिनबावगोन आरोना जाय कल रेकर्डखौ खोनासंनो मोनाखै नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेखिनिखौ लाना फैनाय जादों आरोना नोंथांमोनजों नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाबानो जाबाय नोंथांमोना बेनि उनाव नोंथांमोनजों दा फैदो ना फैयो न'आव फैबा फै सोरसो फैदों नोंसोरलाय? जों माबासो लोगोफोर गोजासो माबा दङ आजा दंफायो रायलायहरनो सोर? आं मोना औ आंसो आजा देंखो आंथ' मोनथिखाबाय औ बेखौनो फैदो रायलायनोबा दसे माने आं मा रायलायथ'नोब्रा दानलाय माने बुस्थुआ बे जायफोर माखासेफोर जादोंना उनाव बिसोर पिएसअफोरसोमोन आंथ' पिअस' ना मा आंथ' बेखौ मोनथिलाना बेनो आरो ओमफ्राय दा बेखौनो बिसोरबो पिएसअफोराबो दा मा होनो ओरैनो एसेबाबो खस्थ' जागासिनो दं आरोना रायजाबाय माजाबाय बिसोरबो सासपेन्ड खालामजालायबाय दा ओंखायनो कमप्रमाइस खालामनानै लानो थिनदों आरो पुलिसफोराबो रायलायनानै थानायाव नांगौबा ज' कमप्रमाइस खालामलायसै बेबायदि आरो आं माने सिन्था खालामथ'वाखै र' आं एसे सानग्रोनि खोनाबाय औ दा ओरैनो सोर सोर फैदों नोंसोरलाय? नैबे आदा बे माबानि प्रकाशनि फियो ओमफ्राय आं ओमफ्राय आदा दांस्लां दं सासे बेबो बे सारनिनो फियो जायफोर बुग्रा बिसोर फैयाखै नामा? बिसोरथ' गैया मानसिफोरा खालि बे पिएसअफोर दंमोन पिएसअफोरखौ ओरै लिंहरजोबदों दा पुलिसफोरखौ बुग्राफ्रा अबाव थांखो ओरैनो आंखौ बुग्राफोरानो माखासे पिएसअफोरसो बुलायग्राफोरानो पिएसअफोरसोमोन बिसोरखौ दा माबानो थाखाय अफिसारफोरा बिसोरखौ दा माबायाव मा होनो अफिसावसो लिंहरजोबदों गावसिनि बे माबायाव थानायाव डिएसपि नावसो लिंहरजोबदों दा रावबो गैया बिसोर आरो बेखौनो प्रकाश साराबो दा मानोथो दावराव दावसि माबाय थानो रायलायहैनांगौ कमप्रमाइस खालामलाय होनबाय ओमफ्राय पुलिसफोराबो कमप्रमाइस खालामलाय होननायखाय बेखौनो रायलायनो आवगायबोदोंमोन आरो र' आं एसे सिन्था खालामगोन आं दा फन खालामगोन नोंनि नाम्बाराव देंखो बे माबानि बे आदा औ दे आंनि नाम्बार दंखायो नोंनाव आं नोंनि नाम्बार गैया आंनाव मिस कल खालामना दोनबानो जाबाय दे दे जागोन दे हेलौ आंसो आदा औ बे दहाय माबा बिजिमोन दा फन हरनायाव नोंनाव नाम्बारा ओंखायनो बेनो आंना नाम्बारा ओमफ्राय मा सानखो मा सानखो कमप्रमाइस खालामलायनोबा नोंखौ होनदों कमप्रमाइस खालामबा कमप्रमाइस खालामलायदो होनदों बिसोरजों दा बिसोरनाबो मा एफआइआर होदों ओरै नोंबो एफआइआर होदों केसा फारनै साइडजोंबो खारबा बिराद गोबाव सोलिगोन बे नालियालाय मानोथो प्रेस मिट होखो मा खारनाव होखो बेखौथ' मिथिला बेखौथ' मिथिला बिसोरबा मा माबानानै माबाखो जायाखै बे पुलिसफोर ओरै फैबाय थानाय माबाय थानाय सोरबा प्रेसार होदों नामा बेखौथ' मिथिया बेखौथ' होआखैथ' बिदि जोङो मेडिकेल ट्रिटमेन्ट ज' लालायबाय जोङो बुजाबाय एथ' दोखो ज'यैनो बिदिथ' जानो नाङाना आं माबा सोरबा आघात खालामदों नामा खुनु रावनावबो बिदि गैया नुनो मोनाखै बुआखैनो बिदि आं दा मा सानो मोनसे बिसिनि पार्टिबो ओमफ्राय नोंसिनि पार्टिबो ज' जानानै मोननै जाय दंमोन गासिबो ज' थानायाव हाजिर जाजोबनानै कमप्रमाइस खालामलायनाया साबसिन जासिगोन दां माबा मोनसे माबा दंबा माबा कम्पेनसेसन माबाफोर माबा दस्रा माबा लादो माबानानै गारि बायनाय माबानाय नोंनाबो मेडिकेलावबो थांबाय माबाय बेफोरखौ रायज्लायजागोन बे थानायावनो डाइरेक्ट ना मा होनो गैया माने आं माने बिराद दुखु मोनोलै मिथिबाय देंखो बयबो होमबा
थ' मोनगोन मोननाया औ बेनो माने मिथियासै मायासै मैयासो मिथिजोबदों आं दाख्लै हानायाव नोंखौ नुबा मिथिबावानो केसखौ जों बै मोनसे आलदा माबा थिखांदोंमोन जों सोरखौबा बुनो मोनदों नामा सोरखौबा बुदों नामा देखाय देलाय बुंलाय जों बुदों सोरखौबा दा बेथ' मिथिलायला बुनायाथ' बुदोंबाथ' बिसोरबो इन्जुर जानांगौमोन औ दा बेखौनो जोंबोथ' नुवासै मिथियासै आं दाख्लै नोंसोरखौ सोंनोसो नागिरदों मा जादों दा जेबो मिथिया बै मोनसे बे माबा डुप्लिकेट माबा सिगनेसार माबा खालामनाया बिसोर मानो आंजों रायलाया नोंसोर दाबो बे नोंल' मानो रायलायगासिनो दं हनै आंखौसो मोनसे माबाया EM सारा आंखौसो होनगासिनो माबा रायलायना होनानै कमप्रमाइस खालामफैलायदो होननानै आंजों रायलाया बिसोरखौ गावसोरखौ आंजों रायलाया जाय मानसिया आंखौ बुदोंमोन बेजों रायलायना होलाय आंखौ आदसा दा आं होनबा गावसोरखौ होनहरनायसैखि लोगो हमलायदो होननानै ना मा होनो देलाय लोगो हमलायनानै रायलायदो होननानै लोगो हमनानै रायलायनाय माने आंजों फनाव रायलायहोदो बेखौ ओमफ्राय नोंथांमोना नैबे कलखौ खोनासंनो मोनबाय बे कलखौ खोनासंनो मोननानै दाया सोरनि नोंथांमोना बे कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरबा जाबाय आरोना ओमफ्राय आंथ' जेबो बुंनो सानला आं जाथायखौ नुवाखैबो जों खोनाबाय थादोंल' बिनि खुगानिफ्राय मा खोनायो बिनि खुगानिफ्राय माबा खोनायो ओमफ्राय जों सोरखौ मा होननो बावनो आरोना जिखुनु जाया नोंथांमोना मा होनो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना जाय मोजां प्रपारलि मोनथिथारो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय ओमफ्राय आं बारा जेबो बुंला आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाब लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय